बेबायदि बस्था खानांगौ ना आदाराव बिदि खेवनांगौ। फुङाव खाबाय, दा बेलासि जाबाय, खेवबाय दा। दा नै बस्था खाबाय लोगोफोर, बस्था खानानै फोराननांगौ बेबायदि। ओमफ्राय गाबोन फुङाव खाफिननांगौ बे बस्थाखौ। खानानै बै गुदुं गुदुङावजों माबा माबा जायो आरो। बे फुख्रिया 25 बिगा, गासै 25 बिगा दं। बे फांखा होनाया, फांखा नुहुरनाया मालाबा मालाबा फुं फुङाव फांखा होयो। ओमफ्राय नैबे नावा, नैबे नावा, बे नावजों फुं फुङाव नाखौ सिगिनांगौ, थाब देरोनो सिगिबा। नैबे निल ओरै खिथुनिखै फांखा दंलायो, फांखा दङ। माबायदि लागायो नुवाखै? निलाबो देनजार खाथ्रा। ओरैखैजाय फांखा नै खिथु उनाव देनजार खारखायो नावाबो। बे नाव आदार होग्रा ओइ नै सासेया नाव थुनानै फैगासिनो। गासै 25 बिगा बे फुख्रिया लोगोफोर। आरो आन्ध्र प्रदेशआव बहुद थाखा गोनांलै, जोंसो मावना जानो रोङाखै। नैथिंबो नाथुर फुख्रि, गासैबो नाथुर फुख्रि बियो, बे बेलेगनि नाथुर फुख्रि। ओरैबो बेयाव 10 बिगा दं गंनैजों। नै सासेया फैफिनलायबाय नाव थुनानै, लाजिबावलायो नुबाय खोबथेलायबावो, खोबथेलायबावो मोखांखौ। खानायखौ नायदोब्रा, खाथबलायबावो थिखिनि होलायलायनाय नुवाखै? थिखिनि होलायलायनाय खानाया देनजारसो नुबाय? थाखोमा थाखोमा जानो नागिरलायबावो। बे गुदुं फिसा फिसा नुदोंना, बेजों नाया आदार सोबख'ना जायो। नैबे आदार दाना स्टर होयो। नैबे मोसौ दं जोंना मालिकनि। फुङाव खनसे मोनाबिलियाव खनसे सेरो, 10 लिटार ओंखारखायो, 5 लिटार 5 लिटार देनजारसो। बिजि होयोसो इसोरना फिसा माबा होनायाबो, क्रस खालामनायाबो। नैबे आरो नाथुर फुख्रि, बे 10 बिगा बेबो, बे मालिकनि नाथुर फुख्रि, ना फुख्रि मा नायनो आन्द्रायाव, जेरैबो फुख्रि, नायबानो फुख्रि नुगोन आरो गासैबो। नै ना हमदों, ओमफ्राय ना हमनाया देनजारसो ना गोजा।